Lwgw, good morning. Dayo जोङो नैबे 2025नि गिबि खेब माने हाबा जानो थांगासिनो दङ 120 गेराव थांगासिनो दङ बास दिनाव जोंलाय खायल' आर्टिस्ट नाया थांखा मोनाखै आरोखि ओरैबायदि माने ओरैबायदि खुसि 2025नि फर्स्ट तारिख नोंलाय एकदम जोङो मोनफैबाय लोगोफोर नै बाब बरिया साजादों खिन्थु दे ओरैहाय नै गारि गोजा सिङावहाय आरोखि रिसेपसना दायो सिङावहाय जोंखौ लिंसनबाय बिनि सिगां आङो एसे देखायग्रोनो साइडआव वाब फट' लानायफ्रा जागासिनो दङ नै मालाय अब्ला सिङावहाय आङो हाबलांनानै एसे जिरायनोसै आराम जानांगौ नोंसोरो बयबो सिनायबाय हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ हनै नाइजेल आरो मिलिटानि गोथार जुलि बिथांमोननि जिउआव गिदिर इसोरनि बोर थाथोंसै गोबां सिंगारफोरबो दङ मेथाइ खनदों खिन्थु आङो एसे मिउट थुनानै होबाय एसे कपिराइटनि थाखाय सालभेसनमोन दङ नै सिंगारफोर ग्रोब दंजोबो बाहायनो ओमफ्राय रेडि मिउजिशियानफोर दङ केमेरामेनफोर दङ बिदिब्ला आंबो रेस्ट लाबाय दसे जिरायबाय गोजाननिफ्राय फैनायथ' बिथाङाबो फ्रम थाइलेण्ड निफ्राय खामफ्राम आरोखि फैनानै एसे रेस्ट लाबाय आरोखि नै बेबायदि साजायनाय लाइट होजोबलायदों आरो ना सफैजेनबाय नै अमा होबाय दाउ होबाय अमाङा लकेल आसार थासार एरि ना थाफैग्रोबाय जानायसै सुरु खुरु होलायथिसाय माबायदि नोंनि खुरनायखौ जानायनो लुबैदों हां नायसै आरो बिदिब्ला नाइजेलनि हाबायाव जै हौवा गोदान हिन्जाव गोदाननि जाबाय अमासो होखाबाय दे आं हाला बिदि फट' लानाया होंगो दोंगोल'खा आरोखि होमब्लाना आलासिफोराबो जाखां लोंखां ओंखारगासिनो दङ नै बिदाय लागासिनो दङ दा आंबोसो जिरायथ'बाय दसेनि उनाव थांगोन स' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंदों हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान ओरैबायदि समायनाय बायदि मोन्दों ओरैबायदि समायदों मोजां नोजोर होनानै नायलाय नोंसोरो आरो आङो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो दा बर' राइडारजों निमपोल मिलिटाजों माबायदि समायदों नोंथांमोना आंनो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरो दाबाव बिदिब्ला लोगोफोर जोङो बिदाय लाबाय बिदाय लाखांनायनि उनाव जों बानायस' मेहेर बाय बिदायसैलै थांनोसै मेहेर बाहाय हा दे खुलुमबाय दे गोजोन्थों दे जै खुलुमबाय थादो दे जायै लोङै दायो सम बोथोर बायदि बिदाय लाबाय आरो जों दा थामाम नुखाबाय नै नुबाय थामाम नुबाय दा थामाम जाखाबाय माने माबाया नाइजेल आरो मिलिटानिमोन ना जोंनि मिलिटा गिबिखौ देखायदोंमोन आरो नामखौ बावबायलांबायसो जायखिया माने जाबाय लोंबाय दायो बिदाय लानोसै गारिखौ नेबो दोनदों नै दा जों बिदाय लाबाय लोगोफोर भिडिअखौ आं बेखौनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनो हादों आरो गावनि आंगोनि बिबौ सानोब्ला गावनि आंगोनि बिमायाव सानोब्ला साबस्क्राइब खालामनो हागोन दाबावसो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ